So exercise 2.3 class 10 maths and charity solutions will be named. Bayani video question number 2.2 ni. So exercise 2.3 question number 3 solutions ko nunu by. Jadi nuwakibla video ni description ni kaya link naik nama board nani naik nama. So start kalau ni exercise 2.3 question number 1. Mana mungkin divide the polynomial px by the polynomial zx and find quotient and remainder. So maklum nago bidab gubang px ko bidab gubang zx ngan nane rangase ada rang kena di mana guna. Ni rang na ya na bidab gubang px ko masuk di betul nago zx ngan nago ada rangase ada rang kena quotient and remainder nago. So ini dah kajian beri rang kena px ko jangan masuk rang nago na px ko x cube 3x square plus 5x minus 3 dong. Because in mazin divide kalamna guna x square minus 2. Zai ko bisir man an lena dendam. Zai ko bisir x square minus 2 na lena dendam. Okay, x square man an lena dendam minus 2. So now, because isi kaya ini, isi sabse na x cube minus 3x square plus 5x minus 3 ko. So mazin divide kalamna guna x square minus 2 jeng divide kalamnago. So x square minus 2 zx adalah x square minus 2 and px adalah p. Begitu jeng divide kalamnaनि sigang जों माखासे कन्सेप्ट नांगौ जायो फ्राइडे कन्सेप्ट को जों क्लास 9 आव सोलोंखाबाय जुदि बे सपोज a to the power m बे जुदि a to the power n अब्ला जों बेखौ मा होनना बुङोमोन बेस Okay, बेखौ मा होनना बुङो पावर बे मोननैखौ मा होनना बुङो पावर जेब्ला बेस जों बेस एखे जायो अब्ला पावर जों पावर मा जायोमोन प्लस जायोमोन माने मा जायो a to the power m plus n जागोन ओके सो बिदिब्ला जुदि x स्क्वायर जुदि x क्यूब आं माल्टिप्लाय खालामबा मा जागोन x स्क्वायर x क्यूब आं माल्टिप्लाय खालामबा मा जागोन 2 दं 3 दं बेसआ एखे x बा 2 plus 3 बेसे जागोन x to the power 5. Okay, so judi x to the power 5 ko x square jeng divide खालामोब्ला बेसे मोनगोन x to the power 5 को x square divide खालामनो बानाय x square jeng x cube multiply खालामबा मा मोनो x to the power 5 मोनो होमबा x square jeng x cube multiply खालामबा मा मोनगोन x to the power 5 जों बे कन्सेप्ट खौ बहाय जोङो एप्लाइ खालामनो बाहायगोन ओके बेखौ ओरै सानजायो x स्क्वायर माने x को मोननै दङ होननानै सानना ला x क्यूब बाय x आ मोनथाम होमबा x मोनबा मोननो थाखाय जोङो x जों मा सानजा माल्टिप्लाय खालामनांगोन x मोनथाम माल्टिप्लाय खालामनांगोन होमबा जों मा मोनगोन x to the power 5 so now very first कन्सेप्टआ बेनो दानिया नाय जोङो माबायदि प्रसेसआव थांनांगौ x स्क्वायर जों हाइस्ट पावरखौ नाय रानग्रानि हाइस्ट पावरखौ नाय जाय माने जोंहा डिविजन जाना दङ बिनि हाइस्ट पावर गोनाङा x स्क्वायर आरो बिनिख्रुइ देरसिन पावर गोनां बहाय गैला बहाय हाइस्ट पावर गोनांखौ नाय बहाय बिनि पावरा बेसे जेबो गैया माने 1 बिनिया 2 बिनिया बेसां 3 होमबा सोर हाइस्ट पावरा x क्यूब जेब्लाबो हाइस्ट पावरखौ हाइस्ट पावरजों रानग्रोनांगौ ओके होमबा जों x क्यूब खौ सोरजों रानग्रोगोन x स्क्वायर जों रानग्रोगोन आं दानिसो खिथाखाबाय x क्यूब खौ माजों रानग्रोगोन x स्क्वायर जों रानग्रोगोन होमबा जोंहा मा कन्सेप्टआ मामोन ओके कन्सेप्टआ मामोन x क्यूब को x स्क्वायर जों रानग्रो ओके बहाय x को मोनबेसे दं मोनथाम दं होनना सानना ला बहाय x आ मोनबेसे दं मोननै होमबा x मोनसे लादेरोबा मा जागोन x आ मा जागोन मोनथाम जागोन आरो बहाय बबे कन्सेप्टआ हाबदों नैबे कन्सेप्टआ एप्लाइ जादों बहाय माने x आ मोनबेसे मोननै आरो मोनसेया बेसेबां x1 मा जागोन x to the power क्यूब जागोन जाया 2 plus 1 मा जायो 3 ओके बे फर्मुला एप्लाइ जादों बहाय बेसआ जेब्ला एखे जायो अब्ला पावरजों पावर प्लास जानानै मा जायो मा जादों 3 जादों माने x स्क्वायर जों x माल्टिप्लाय खालामोब्ला जोङो मा मोनो x क्यूब मोनो x स्क्वायर जों x माल्टिप्लाय खालामबा माखौ मोनो x क्यूब मोनो ओंखायनो x स्क्वायर जों जेब्ला x क्यूब को डिवाइड खालामो रानो अब्ला बेसे मोनो x मोनो x स्क्वायर जों x मल्टिप्लाय खालामबा मा मोनो
x cube दानिया नाय बेजों लोगोसे सोर दङ x square आ सासे लोगो दङ बे लोगोआ सोर -2 x square जों जा माल्टिप्लाइ खालामो जा सानजाबो बे लोगोआखौबो जों मा खालामफानांगोन माल्टिप्लाइ खालामफानांगोन एबा सानजाबफानांगोन ओके होमबा x square जों x माल्टिप्लाइ खालामखाबाय बिनि लोगोआ सोरमोन -2 बे -2 जों x जों मा खालामनांगोन माल्टिप्लाइ खालामफानांगोन बेजों जा माल्टिप्लाइ खालामो ओके -2 जोंबो मा खालामनांगोन माल्टिप्लाइ खालामनांगोन x cube को मोननो थाखाय x square जों जा माल्टिप्लाइ खालामदोंमोन एबा x square जों x cube को डिवाइड खालामनायाव जेसेबां मोनदोंमोन बेखौ जों सोरजों माल्टिप्लाइ खालामनांगोन -2 जों x जों माल्टिप्लाइ खालामनांगोन माने x square लोगोआवसो दङ बेजों बा -2 जों x जों माल्टिप्लाइ खालामबा बेसे जायो -2 into x बेसे जागोन x आ प्लास 2 आ माइनास मा जागोन -2x दानिया नायदो -2x खौ जों बबेयाव पुट खालामनांगोन बबेयाव फज'नांगोन बेहाथ' स्केयार गोनांसो जोंहा बेसे मोनदों -2x x गोनां होमबा x गोनां जों पुट खालामबानो जाबाय ओके जुदि स्केयार गोनांबा जों नै बेजों पुट खालामोमोन जुदि लोगो गैयाबा जों लास्टआव लिरनांगोन ओके स' दानिया जों मा खालामनांगोन माइनास खालामदो माइनास खालामबा मा जागोन बे -3 आ -3 दङ -3 आ फैगोन बियो नाथाय जेब्ला माइनास खालामो अब्ला गोसोआव लाखि गाहायनि जा नाम्बार्सफोर बे नाम्बार्सनि सिना सोलायो माइनासआ मा जागोन बिदिब्ला प्लास जागोन बे प्लास मोनसेबो गैया माने प्लास बे मा जासिगोन दायो माइनास ओके गाहायनिया सोलायो गोजौनिया बेनिफ्राय थागोन गाहायनि सिम्बला सोलायो माइनासआ प्लास जागोन प्लासआ मा जागोन माइनास जागोन होमबा जोंहा मामोन -2x मोन बे मा जासिगोन दायो प्लास 2x ओके -2x मोन जोंहा ओके होमबा बे मा जानांगौ दायो -x क्यूब जाबाय बियो -2x मोन बे प्लास 2x जाबाय गोजौनिया गोजौनि बेनिफ्राय थागोन -3 होमब्ला नाय दानिया जोंहा बे -2x आ प्लास जाबायथ' जों बे माइनासखौ लानांला बे प्लासखौसो लानांसिगोन मायाव सोलायदों बेखौसो लानांगोन होमबा मा प्लास 5x आरो -2x होनब्ला बे मा जाबाय प्लस 2x जाबाय प्लस 5x प्लस 2x बेसेबां जागोन प्लस 7x जागोन ना x आ मोनबा x आ मोननै लोगो नांदेरबा मा जागोन गासै 7x माने मा प्लस मा जागोन 7x नाय जोंहा बेहा रावबो लोगो गैया आरो बे गोजौ दङ ओंखायनो बिनि सिम्बला -3x स्क्वायर आ 3x स्क्वायर आरो ओके माइनास मायानो 3x स्क्वायर आनो थागोन बियो दानिया नाय x cube minus x cube minus x cube मोनसे प्लस x cube मोनसे माइनस x cube मा जागोन 0 जागोन ओंखायनो जों बेखौ लिरनो गोनांथि गैला ओके बे 0 जाखाबाय समान समान आरो सिम्बला बेलेग बेलेगबा मा जायो जोंहा माइनास जानानै 0 जायो जों बयबो मिथिखागौ जेरै 2 minus 2 बेसां 2 minus 2 मा 0 plus 2 minus 2 ओके दानिया जोंहा रिमाइन्डार हिसाबै बेखौ मोनबाय आरो डिवाइड खालामनो हागोन ना नायगोन बेवहाय दङ x स्क्वायर बेवहायबो दङ स्क्वायर गोनां निश्चय डिवाइड खालामनो हागोन जोङो नाथाय जेब्लासिम जोंहा नैबेनि पावारनिख्रुइ नैबे रानजाग्रानि पावारा खम जाबाय अब्ला जों राननायखौ मा खालामनांगोन स्टप खालामनांगोन जोङो आरोबाव राननो हानाय नङा ओके स' नायलांबाय दा बुजिलांगोन होमबा x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनहरगोन जों बेखौ नायग्रोनांगोन ओके x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा -3x स्क्वायर मोनगोन ओके स' नाय x स्क्वायर जों -3x स्क्वायर को मोननोबा मा माल्टिप्लाइ खालामनांगोन x स्क्वायर जों बेवहाय नाय x स्क्वायर जों माखौ मा मोननांगौ -3x स्क्वायर मोननांगौ -3x स्क्वायर मोननांगौ x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामदेरनांगोन बे x स्क्वायर आरो x स्क्वायर दंखायो नै जास्ट मा माल्टिप्लाइ खालामदेरबानो जागोन -3 माल्टिप्लाइ खालामबा जागोन होमबा बेवहाय जों मा माल्टिप्लाइ खालामनांगोन -3 x स्क्वायर जों -3 को माल्टिप्लाइ खालामबासो मा मोनो -3x स्क्वायर मोनो ओके फार्स्ट निखौ जों एखे मोनथारनांगोन जेरैबो जों x क्यूब मोनदोंमोन दानिया x स्क्वायर जों जोङो -3 माल्टिप्लाइ खालामबाय सानजाबनानै जों -3x स्क्वायर मोनबाय नाथाय x स्क्वायर आ लोगो दंदेरो सोर बे लोगोआ -2 बे -2 जोंबो आं दहाय बुंखादों सोरखौ माल्टिप्लाइ खालामदेरनांगोन -3 को माल्टिप्लाइ खालामनांगोन x स्क्वायर जों सोरखौ माल्टिप्लाइ खालामदों बिजों बिनि लोगोआव थानायजोंबो बेखौनो मा खालामनांगोन माल्टिप्लाइ खालामनांगोन ओके स' -2 दंदेरो -2 जोंबो सोरजों माल्टिप्लाइ खालामनांगोन -3 जों होमबा -2 जों
माइनस 3 जों मल्टिप्लाइ खालाम सानजाब मा जागोन माइनस जों माइनस मल्टिप्लाइ खालामगासिनो मा जायो जोंहा प्लास जायो 2 into 3 जों जागोन 6 होमबा जोंहा बिनि लोगोआ सोर बिनि लोगोआ 7x नङा मानो होनबा बेहा x गैया only 6 नैबे नाम्बारजों माइनस 3 जों जागोन बिनि लोगोआ x थादेरनाय x थानायजों जागोन ओके स' बेसेबांखौ जोङो बेसेबां मोनबाय होमबा नाय x स्क्वायर जों माइनस 3 मल्टिप्लाइ खालामबा माइनस 3x स्क्वायर मोनबाय माइनस 2 जों माइनस 3 जों मल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन प्लास 6 मोनबाय दानिया जों मा खालामसिगोन आरो माइनस खालामसै दानख'नोसै जोङो दानख'बा मा जायो जोंहा नैबे प्लास बा मा जागोन गाहायनिया माइनस जागोन बे माइनस मोन गाहायनिया मा जासिगोन प्लास जासिगोन ओके गाहायनिया मा जासिगोन प्लास जासिगोन स' नाय बहाय दङ माइनस 3 बहाय दङ माइनस 6 गाहायनि सिम्बलखौसो लानांगोन जाय प्लास मोन बे माइनस जाबायना बे माइनसखौसो लानांगोन जोङो होमबा जोंहा मा जागोन गोजौ माइनस 3 गाहायनि प्लास आ मा जाबाय माइनस 6 जाबाय माइनस 3 माइनस 6 माइनस आ बेसेबां जागोन माइनस 9 जागोन मानो माइनस 9 जागोन मोननैजों माइनस बेबो माइनस नाम्बार आन्थाया only नाम्बार मा जागोन प्लास जागोन नाथाय सिम्बला बेनो माल्टिप्लाइ खालामबासो बे मा जागौमोन माइनस माइनस प्लास जागौमोन सिम्बला ओके स' बुजिबाय जानांगौ होमबा गोजौनियाथ' बेनिफ्राय थागोन प्लास 7x आनो थागोन बेयो गोजौनि सिम्बलखौ जों जेबो सोलायनो गोनां गैया बेनिफ्राय थागोन ओके बे प्लास दानिया नाय माइनस 3x स्क्वायर बे माइनस मोनब्ला मा जाबाय प्लास 3x स्क्वायर एके माइनस 3x स्क्वायर प्लास 3x स्क्वायर मा जायो 0 जायो मानो समान समान बेहाबो माइनस 3x स्क्वायर बेहाबो 3x स्क्वायर बेयावबो 3x स्क्वायर दं बेयावबो 3x स्क्वायर दं नाथाय सिना नाय बेहा प्लास बेहा माइनास मा जायो दानजालायनानै मा जागोन बेयो 0 जागोन स' बेखौ 0 लिरनो गोनांथि गैला दानिया नायबावदो x स्क्वायर माइनस 2 जों 7x माइनस 9 खौ आरोबाव डिवाइड खालामनो हागोन ना हाया जुदि हायो डिवाइड खालाम जुदि हाया बावनो स्टप खालामनांगोन बेखौ डिवाइड खालामनायनि सिगां पावारखौ नायदो पावारखौ नाय बिनि पावारा 2 बिनि पावारा बेसेबां 1 बिनि पावारा 2 बिनि पावारा 1 2 आ जोंहा 2 माने जोंहा x टु दि पावर 1 माने 2 आरो 1 माने जोंहा x नैबे रानग्रानि डिविजननि जा पावार बियो नैबे रानजाग्रानि पावारनिफ्राय मा जादों देरसिन जाना दङ ग्रेटार देन जाना दङ ओके बेहा 2 बेहा 1 सोर देरसिन जाना दं x स्क्वायर देरसिन जाना दं सोरनिफ्राय x टु दि पावर 1 निफ्राय जेब्लानाखि बेबायदि पावारा रानग्रानासो देरसिन जायो रानजाग्रानासो खमसिन जायो अब्ला जों बेखौ आरोबाव राननो हाया ओके जोंहा बेवहाय बिनि पावारा 2 बिनि पावारा 1 ओंखायनो बिनि पावारा देरसिन जों बेखौ आरोबाव डिवाइड खालामनो हाला जोंहा बियो मा जासिगोन रिमाइन्डार रानखोन्दा जासिगोन बियो आरो राननानै मोननायासो जोंहा x माइनस 3 बे मा जागोन रानगासै क्वेश्चन जागोन बियो ओके क्वेश्चन जागोन ओंखायनो जों बोरै लिरगोन therefore जों लिरनांगोन लास्टआव therefore रानगासै माने क्वेश्चन दा बेसेबां जोंहा रानगासैया राननानै मोननायासो x माइनस 3 आरो रानखोन्दायासो रिमाइन्डारा 7x माइनस 9 जों बेबायदि टेकनिकजों जों बेखौ डिवाइड खालामलांबाय थागोन स' भेरि इजि रोङोब्लानो माल्टिप्लाइ खालामनायखौ रोङोब्लानो हागोन नोंसोरो जास्ट बोरै खालामनांगौ बे प्रसेसखौल' गोसो होनानै खोनासं आरो बे प्रसेस आं बुंलांनाय बायदि नोंसोरो खालामलांबाय थाबानो खालामनो हागोन ओके स' नेक्स्ट कुवेश्चन नायो जोङो नेक्स्ट कुवेश्चनाव दङ जोंहा नेक्स्ट कुवेश्चनाबो बिदिनो आं बेखौ ओंखायनो खोमोनसै जोंहा एके गासैबो बेबायदिनो डिवाइड खालामनांगौ स' नेक्स्ट कुवेश्चनाव दङ px आ बेसेबां दङ नेक्स्ट कुवेश्चनाव px आ बेसेबां दङ x टु दि पावर 4 माइनस 3x स्क्वायर प्लस 4x प्लस 5 होनाय दङ आरो gx आ बेसेबां होनाय दङ gx आ बेसेबां होनाय दङ gx आ होनाय दङ x स्क्वायर
plus 1 minus x होनाय दङ so जों बेखौ डिवाइड खालामनांगौ x4 minus 3 square plus 4x plus 5 x square plus 1 minus x okay so जों बेखौ जों दानि बायदि जेरै डिवाइड खालामदों जों बेबायदि डिवाइड खालामगोन x to the power 4 3x square plus 4x plus 5 so माजों डिवाइड खालामगोन x square plus 1 minus x जों डिवाइड खालामगोन okay so आं मा बुंदोंमोन हाइस्ट पावर को जोङो रानग्रोनांगौ डिवाइड खालामग्रोनांगौ हाइस्ट पावर जों हाइस्ट पावर रानग्रा आरो रानजाग्रा बे जाबाय रानजाग्रा बे जाबाय रानग्रा रानग्रानि मादावहाय हाइस्ट पावरा सोरनिया x स्क्वायरनिया बे 2 गोनां हाइस्ट पावर जागोन बेनि पावारा बेसे 1 बेयाथ' पावारा 0 जागोन ओके रानजाग्रा पावारा हाइस्ट पावरा सोर x to the power 4 बेवहाय हाइस्ट पावरा सोर x स्क्वायर so x स्क्वायर जों माखौ डिवाइड खालामग्रोनांगोन x to the power 4 हाइस्ट पावर जों हाइस्ट पावर होमबा जों बेखौ मा होननानै सानना लानांगौनो बेवहाय x आ बेसे दङ मोननै बेवहाय x आ बेसे दङ मोनब्रै होमबा जों मोनबेसे नांदेरगोन मोननै नांदेरगोन होमबासो जों मा जागोन x to the power 4 माने x square into x square equal to बेसे जायो x to the power 4 x बेस आए के 2 plus 2 से जायो 4 जाया होमबा x जों x to the power 4 को डिवाइड खालामबा बेसे मोनो x square एबा x square जों x square multiply खालामोब्लानो बेसे मोनो x to the power 4 मोनो ओके नेक्स्ट जोंहा x square जों x square multiply खालामनानै x to the power 4 मोनबाय बेजों जोंहा लोगो दंदेरो नङा बेजों लोगो दंदेरो सोर लोगोआ +1 बे +1 जोंबो जों मा सोरखौ माल्टिप्लाय खालामनांगोन साननांगोन x square को ओके होमबा +1 जों जोङो x square को माल्टिप्लाय खालामबा मा जागोन +1 जों x square को माल्टिप्लाय खालामबा माने +1 जों x square को माल्टिप्लाय खालामबा मा मोनो 1x square मोनो ओके मा मोनो 1x square मोनो सिना मा जागोन प्लस जागोन आरो सासे लोगो दंबावो बेसोर लोगोआ सोर -x बे -x जोंबो जोङो x square को सानजानांगोन होमबा -x जों x square को सानजाबा बेसे जागोन -x जों सिनखौ गोसोआव लाखि सिनखौ जोङो सिम्बलखौ जोङो लिरनांगोन सिना जेरै दं जोंहा मोनसेयावसो प्रडाक्टआ जागोन होमबा -x जों x क्यूब माल्टिप्लाय खालामबा मा मोनगोन बेवहाय x आ बेसे मोनथाम बेवहाय मोनसे दं x आ मोनसे माने x खौ मोनबेसे मोनगोन जोङो मोनब्रै मोनगोन ओके सरि बे x क्यूब नङा x स्क्वायर सो होमबा बेवहाय x आ मोननै दङ बेवहाय x आ मोनसे बेसे जागोन x आ मोनथाम जागोन बिनि पावारा बेसे 1 plus 2 बेसे जायो 3 जायो बे साइड के होमबा बे माइनास बे प्लस सिना मा जागोन -x क्यूब दानिया नों नायदो बेवहाय -x क्यूब दं नामा x क्यूब गोनां दं नामा गैया अब्ला बेखौ आलादा लिर ओके आलादा लिर रावजोंबो लोगोआव लिरफानाङा बेखौ -x क्यूब दं नाय 1x स्क्वायर आ लोगो दङ x स्क्वायर नि ओंखायनो जों बेखौ सिदा लिरदों नाथाय बेहाथ' लोगो गैया ना ओंखायनो जों बेखौ एक्सट्रा लिरदों स' बे जाबाय फार्स्ट खनसे थांबाय जोंहा रानग्राया मोनसे मोननै मोनथाम जेब्ला रानग्राया मोनथाम जायो अब्ला जों गाहायावबो मोनबेसे मोननांगोन मोनथाम प्रडाक्ट 1 2 3 स' दानिया नाय बेनिफ्राय बेखौ माइनास खालाम जों जेरैहाय डिवाइड खालामबा माइनास खालामो नङा होमबा माइनास खालामबा मा जायोनो बे माइनासआ मा जायो प्लास गाहायाव थानाया सिना सोलायो बे प्लासमोन बे माइनास जासिगोन माइनास बे जेबो गैया माने प्लासमोन बेबो मा जासिगोन दायो माइनास स' नाय बेहा रावबो लोगो गैया ओंखायनो मा जासिगोन बियो +x क्यूब बे माइनास होनब्ला प्लास जाबाय गोजौनिया सोलाया +5 आ +5 आ थागोन +4 आ x आ +4x आ थागोन ओके बिसोर मोननैजों दानिया बिसोर मोननैजों बे मामोन -3x स्क्वायर मोन -3x स्क्वायर हरलिना लादो माइनास बेसे -3x स्क्वायर प्लस 1x स्क्वायर मोन मा जाबाय -1x स्क्वायर को -1x स्क्वायर लिरदो मा जागोन जुदि -x स्क्वायर आनो मोनथामखा आरो x स्क्वायर मोनसे फैदेरबा बेसेबां जागोन मोनब्रै जागोन ना
माने बेसे जागोन माइनास मा जागोन 4x स्क्वायर जागोन x स्क्वायर माइनास 3x स्क्वायर माइनास 1x स्क्वायर मा जायो माइनास 4x स्क्वायर जायो प्लस जानानै माइनास 4x स्क्वायर जागोन ओके सिना बेनिफ्राय थागोन नाथाय नाम्बार सामथाया मा जागोन प्लास जागोन सो बेसे जागोन बियो माइनास 4x स्क्वायर जागोन दानिया नायदो आं मा बुंदोंमोन हाइस्ट पावारखौ रानग्रोनांगौ हाइस्ट पावार बिनि मादावहाय हाइस्ट पावारा सोर x स्क्वायर गोनां ना x क्यूब गोनां 2 गोनां ना 3 गोनां हाइस्ट पावारा सोर जेब्लाबो मा x क्यूबा सोरनिख्रुइ देरसिन x स्क्वायरनिख्रुइ देरसिन ओंखायनो हाइस्ट पावारा सोर सोना दङ x क्यूब जेब्लाबो माखौ रानग्रोनांगौनो हाइस्ट पावारखौ रानग्रोनांगौ हाइस्ट पावारजों होमबा जोङो x क्यूबखौसो रानग्रोनांगोन x क्यूबखौसो रानग्रोदोलाय सोरजों x स्क्वायरजों रानग्रोदो माबाहाय x आव नोंथां दङ माबाहाय x आव बेसे दङ मोननै होमबा बेसे नागिरगोन जोङो मोनसे लादेरबा मा जायो x क्यूब जायो ओके माने x स्क्वायर जों x माल्टिप्लाय खालामबा जों मा मोनो x क्यूब मोनो होमबा जोंहा प्लास जानांगोन बेखौ प्लास होमबा बेखौ प्लास x माल्टिप्लाय खालामनांगोन होमबा जों मा मोनगोन प्लास x क्यूब मोनगोन दानिया बेहा लोगो दंदेरो बे लोगोखौबो जों माल्टिप्लाय खालामनांगोन होमबा जों प्लास 1 जों माखौ माल्टिप्लाय खालामनांगोन प्लास x प्लास 1 जों प्लास x जों माल्टिप्लाय खालामबा जायो प्लास 1 जों प्लास x खौ माल्टिप्लाय खालामबा मा जायो प्लास 1 जों प्लास x खौ माल्टिप्लाय खालामबा 1x सो नैबाव लिरदो x गोनांजों प्लास मा जागोन 1x आरो सासे लोगो दंबावो सोर बियो सोर माइनास x दङ माइनास x जों प्लस x जों माल्टिप्लाय खालाम माइनास x जों प्लस x जों माल्टिप्लाय खालामबा जायो x स्क्वायर जागोन माइनास मा जागोन x स्क्वायर जागोन माने बिनि पावारा बेसेबां 1 प्लस 1 बेसेबां जायो 2 बे माइनास बे प्लास जोंना मा जागोन माइनास सो बियो मा जागोन माइनास x स्क्वायर मोनबाय दानिया जों माइनास खालामदो माइनास खालामबा जोंना बे मा जागोन प्लासआ माइनास माइनासआ प्लास ओके सो दा बेखौ जों बोरै खालामगोन 1 मिनिट बेखौ नाय बिसोर मोननैजों मा जासिगोन 0 जासिगोन माने 0 जासिगोन बे प्लस x क्यूब बे प्लस मोन किन्तु माइनास जाबाय माइनास x क्यूब प्लस x क्यूब माइनास x क्यूब गैला मा जाबाय 0 जाबाय सो बेखौ लिरनो गोनांथि गैला प्लस 5 गोजौआव दं बियो ओंखायनो प्लस 5 आनो थाफिनगोन नाय बहाय मा दङ गोजौआव प्लस 4x दङ गाहायाव मा दङ प्लस 1x मोन मा जाखो माइनास जाबाय बियो माइनास होमबा प्लस माइनास जों दानख'लायनांगौ 4x निफ्राय 1x दानख'बा मा जायो प्लस 3x जायो ओके प्लस मा जागोन 3x जागोन सिना प्लस थागोनबा होनबा प्लसआ देरसिन माइनासनिफ्राय देरसिन जागोन प्लसआ बिसोर मोननै मा जागोन नाय माइनास 4x स्क्वायर दङ गोजौनि सिम्बला बेनि थागोन नाथाय गाहायावनि सिम्बला नाय माइनास मोन मा जाबाय बियो प्लास जाबाय माने मा जादों दङ प्लस x स्क्वायर जाबाय मा खालामनांगोन बेखौ मा खालामनांगोन बे माइनास बे प्लास सानजाबाखै बिसोरो दानख'लायनांगोन बिसोरखौ माइनास खालामनांगोन बहाय बेसेबां थायो जेबो गैया माने बहाय बेसेबां 1 ओके बहाय मा थायो 1 बेखौ जों माल' लिरो अनलि x स्क्वायर ल' लिरो होमबा माइनास 4x स्क्वायर जों प्लस x स्क्वायर जों माइनास खालामनांगोन माइनास खालामब्ला मा जागोन नाम्बाराल' माइनास जागोन 4 निफ्राय 1 खौ माइनास खालामब्ला मा जायो 3 माने मा जागोन सोर देरसिन माइनासआ ओंखायनो मा जागोन माइनास 3x स्क्वायर सो जों बेसेबां मोनबाय माइनास 3x स्क्वायर प्लस 3x प्लस 5 मोनबाय बेखौ जोंहा 0 जाबाय दानिया जों रानजाबावो नागिरो obviously रानजागोन मानो होनबा नैबेनि पावारा स्क्वायर दङ हाइस्ट पावारा बावबो मा जाना दङ स्क्वायर समान समानसिम फैबाय समान समानसिम रानजायो जोंहा जेब्ला समान समान नङा देरसिन फिसासिन जायो अब्ला जों रानजाला आरो डिभाइड खालामजाला रानजाबावो जोंहा बोरै रानगोन नाय बहाय मा दङ माइनास 3x स्क्वायर दङ राननो गोनाङा माइनास 3x स्क्वायर हाइस्ट पावारानो बहाय स्क्वायर गोनाङा जायो जाना दं स्क्वायर गोनां होमबा हाइस्ट पावार रानगो सोरजों हाइस्ट पावार गोनां रानग्रा होमबा x स्क्वायर जों सोरखौ रानगोनसै जोङो नैबे माइनास 3x स्क्वायर खौ रानगोनसै
होमबा x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा जों -3 स्क्वायर मोनो मा नै x स्क्वायर जों -3 माल्टिप्लाइ खालामबानो तो -3x स्क्वायर मोनगोन ना होमबा बहाय जों मा हरखो मा साननांगोन -3 होमबा जों मा मोनगोन -3x स्क्वायर मोनगोन ओके दानिया बेजों लोगोसे सोर दङमोन +1 आरो -1 आरो बेखौ माल्टिप्लाइ खालामबालाय सानजोबदोलाय +1 जों -3 जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो -3 आरो सोर दंबावो x जों -3 जों माल्टिप्लाइ खालाम -x जों -3 जों -x जों -3 जों माल्टिप्लाइ खालाम माइनास माल्टिप्लाइ खालामबा मा जायो प्लस x into 3x so बियो मा प्लस 3x दानिया नायदो माइनास खालामबा मा जागोन गाहायनि सिना प्लस जागोन ओके माइनासआ प्लस जागोन बे प्लस मा जागोन बियो माइनास बे माइनास बियो मा जागोन प्लस आं माखौ लायो होनदोंमोन गाहायनि ब्रेकेटआव होनाय बे प्लस माइनास प्लस बेखौसो जों लागोन जेहेतु बे चेन्ज जाबाय होमबा +5 -3 मोन +3 जाबाय +5 +3 +5 +3 प्लस बेसां +8 +3 -3x +3x -3x मोनसेया +3x मोनसेया +1 बेबो +1 किन्तु माइनास जाबाय मा जागोन दानजालायगोन ना 0 जाबाय बिसोर मोननैबो समान नाथाय सिना बेलेग बे माइनास बे प्लस जाबाय ओंखायनो दानजालायगोन सो जोंहा फाइनाली बेसेबां थाहैबाय ओनलि 8 थाहैबाय आरो जों बेखौ राननो हाला मानो राननो हाला जोंहा हाइएस्ट पावारा रानग्रानि हाइएस्ट पावारासो 2 सिममोन स्क्वायर सिममोन बहायथ' जोंहा बेबायदि आरो राननो हानाय पावारनि जेबो पलिनोमियल गैया सो बेखिनिसिम जोङो राननो हागोन बेखौ रानै जोंहा बिनि पावारनि खमसिन जाहैबाय सो रानगासै जायखौ जों क्वोशिएंट होनना बुङो क्वोशिएंट रानगासैया बेसेबां x स्क्वायर प्लस x माइनस 3 रानखोन्दा जायखौ जों रिमाइंडार होनना बुङो रिमाइंडारा बेसेबां 8 सो बेखिनि जोंनि एन्सारखौ खालामो 2.3 x square plus x minus 3 आरो रिमाइंडार 8 ओके सो जों बेबायदि प्रसेसै रानलांबाय थाबाय